खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बाक्सायाव 14थि बड'लेण्ड दोरोङारि गेलेमु बादायलायनाया जागायबाय। बाक्सा जिल्लानि मेदाघाट गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 14थि बड'लेण्ड दोरोङारि गेलेमु बादायलायनाया जागायबाय, जेराव बे गेलेनाय बादायलायनायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय सा 450निबो बांसिन गेलेगिरिफोरा बाहागो लादों। बे बादायलायनायाव इन्टार डिस्ट्रिक्ट खमलायनाय चेम्पियनशिपबो खुंफुंनाय जादों, जायखौ बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन थामहिनबा BIGA आ जायगानि MLA आरो बराय आफादनि आफादगिरि भुपेन बर'नि दैदेननायाव बरायनाय आफादजों खुंफुंनाय जायो। दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारिनि बाहागो महरै गाहाय दरखंखौ बेखेवना होयो चापागुरि बियाबनि बारग' MLA आरो BTCनि बारग' EM हितेश बसुमतारिया आरो बाथा हादोमखौ फालांगियारि मनिन बर'आ बेखेवो। फारसेथिं खमलायनाय फोथारखौ जायगानि समाज सिबियारि जिबेश्वर स्वर्गियारिया बेखेवो आरो दावब' आथिं एरिनाखौ मेदाघाट आन्चलिक आबसु कमिटिनि आफादगिरि सुनिल स्वर्गियारिया बेखेवनानै होयो। दारिया फान्था बिजिरसालि आरो बोराय बुरि बिजिरसालिखौ मेदाघाट बाजार आफादनि आफादगिरि हरिचरन देउरि आरो दिनुनाथ रामसियारिया किखरखौ लोगोसे मेदाघाट गुदि बड' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिपेन बसुमतारी आरो बिगानि लोगो नेहाथारि अजित कुमार बसुमतारिया बेखेवनानै होयो। देग्लाय बे बोसोरावहाय 2025 बेयो देग्लायहाय जोंनि नैबे मेदाघाट बाक्सा जिल्लानि मेदाघाटआव बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशना बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिजों लोगोसे खुंफुंग्रा एबा बानजाय आफाद रेजिस्ट्रेसन कमिटि बेजों गासै 14थि एबा 14th बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स बेखौ बेवहाय खुंनाय जादों। दिनैनिफ्राय बे जागायबाय आरो बेजों लोगोसे बेवहायनो इन्टार डिस्ट्रिक्ट खमलायनाय चेम्पियनशिप बेखौबो दिनै बेवहाय खुंजाफानाय जाहैदों। आरो जोंनि बिगानि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि गुबै माबा अबजेक्टिभसआ जादों जोंनिया जे गोदोनि गोजाम गेलेनायफोर जायफोर गेलेनाया दिनै गोमालांजोबबाय फारि फारि जों बेखौ बावलांजोबबाय। गोदान जोलैनि गथ'साफ्रा दा दिनै मिथिला माबायदि गेलेनाय दंमोन जोंनाव। दा हारि हिसाबै जोंहा ओरैबायदि बुरजा दोरोङारि गेलेनाय दंमोन। दा जोङो बिगानिफ्राय जोङो दा मोन 52था जोङो गोजाम गेलेनाय बर'फोरनिफ्रायनो बेखौ जोङो दिहुननो हाबाय। दा बेफोरखौ जों दा लासै लासै रुल बानायगासिनो दङ। आगोलनि समाव बेखौ रुल गेलेनाय जायामोन, लिरनाय जेबो गैयामोन। दा बेफोरखौ जोङो फारि फारि जोंना रुंसारि आयुं सानायखौ ब्रह्म जाय फाउन्डारमोन बिथांनि नाजानायाव बेखौ दानानै जोङो दिनैसिम बे बोसोरसिम बे समसिम जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो जोंनि गुबै थांखिया बेनो जे गोमालांनो हमनाय दोरोङारि गेलेनायफोरखौ संरैखा खालामनाय, टु प्रिजार्भ, बेनिफ्राय प्रटेक्ट खालामनाय, बेनिफ्राय जोङो प्रमट खालामनाय, बे मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैहाय बाक्सानि नैबे मेदाघाटआव जोङो BTCनि मोनब्रै बा मोनबा जिल्लाजों लोगोसे गोदानै हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बेवहाय प्लेयारफोर दं। गासै 450नि बांसिन बेवहाय प्लेयारफोर गेलेगिरिफोर बेवहाय बादायारिफोर बेवहाय बाहागो लाफैबाय। दा बेवहाय जों गुबैयै मोनद' बा मोनस्नि जोङो आयदाखौ बेवहाय कम्पिटिसन खुंनाय जागोन। बेफोरनि गेजेराव दङ जोंहा खमलायनाया कम्पिटिसन जागोन, दारिया फान्था कम्पिटिसन जागोन, गिला गेलेनाया कम्पिटिसन जागोन, बेनिफ्राय बोराय बुरि गेलेनाया कम्पिटिसन जागोन, बाथा गेलेनाया कम्पिटिसन जागोन, खिखर गेलेनाया कम्पिटिसन जागोन। आरो जायफोर बेनि अनगायै गोबांथार दङ बेफोरखौ जों कम्पिटिसन खुंजोबनो हायाब्लाबो नाथाय बेवहाय जोङो बे सानथामनि हाबाफारियावहाय जोङो माखासेखौ दिन्थिफुंनाय एबा डेमनस्ट्रेसन बेबायदि जों खुंनो आखायाव लादों आरो जों बेबायदिनो खुंबाय थानाय जागोन। बे जाबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम बैनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मोजां हामलायनाय बावहरबाय। बे बड'लेण्ड जि इन्डिजिनियास गेम बे गेमा आसलते खोब मोजां गेम। जोंनो बिथांमोना थांनाय 23 तारिखआव बिथांमोना जोंनो बावहाय बे खुंनायनि थाखाय बिथांमोना जोंनो बुंफैदोंमोन आरो बे लेखायैनो जोङो बेखौ खुंना हरनो थाखाय जोंनि मेदाघाट जा स्पर्ट्स क्लाबा बेखौ बिबान लायो। बिबान लानानै बिथांमोननि नांनाय बायदिहाय जोङो बेखौ खुंफुंना हरनो थाखाय जोङो थि खालामदों। बिनि आगोलावबो जोङो सिगांहाय खेबसे जोङो बे बड'लेण्ड इन्डिजिनियास गेमखौ जों खुंफुंनानै हरदोंमोन। जियानो जाया माने दा आगोलनि जि गेलेनायनि जि माने बिबांमोन माने मानसिफोरनि जि बाहागो लानाय बेयो दा आथिखालाव जों खोब गोबां नुनो मोनदों, बारायदों। दा बेखौ खुंफुंना हरनायाव जों एसे थाखा फैसानिफ्राय जोंहा एसे उनफिननाय जायगा नालाय जों एसे बिपदाव गोलैदोंमोन, थेवबो जोङो माबा मोनसे खालामनानै जोङो मेनेज खालामदों। दा सरकार फालनिफ्रायबो जोंहा गोबां मानसि दोङो, जोंनि बड'लेण्डनिनो सरकार दोङो, बिथांमोना एसे एला जोंनो रां अनसुंथाइ हरनायनि थाखाय बिथांमोना बुंदों।
बे गेलेनायनिफ्राय आं सानो खोब गोबाङैनो जोंहा माने बादायारिफोरनि गेजेराव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैगोन होननानै आं सानदों जे गेलेनाया मोनसे जोंनि सोलेरनि मोजां लाखिनायनि थाखाय एबा सोलेरखौ मोजाङै हमथानानै लाखिनायनि थाखाय आरो माने मायबाफोर मोनसे प्रफेसनेल मायबा मोनसे बिथांमोना मोननायनि जि आखा बे आखाया निश्चय जाफुंगोन होननानै आं सानदों जोंहा जि दोरोङारि गेलेनाय बे दोरोङारि गेलेनायफ्रा आसलते खोब माने फिजिकेलि खोब फिटनेस मोनसे लाबोयो बेखायनो आं सानदों बे जोंनि बे ओनसोलावबो जोंनि फरायसाफोरखौ जोंनि गेलेग्राफोरखौ फिजिकेलि फिटनेस लाबोगोन आरो बायदिसिना साख्रिफोराव थिसननायाव बे मोनसे सुबिदा होगोन होननानै आं सानदों आरो बिमा बिफाफोरा बे खेलाखौ नायनो फैदों नायनो फैनानै निश्चय बिसोरो माने गाव गावनि गोसोआव गोजोननाय मोनदों बा मोजां मोनसे इमेजिं मोननानै बिथांमोना निश्चय गावसोरनि फिसाफोरखौ बेबायदि गेलेनायाव लोब लोब बाहागो लाहोगोन होननानै जों सानदों मेदा खाथा ओरैनोबाबो जोंहा गेलेनायाव खोब मोजांखा आरो बांसिन मोजां जागोन थुलुंगा मोनगोन होननानै आं सानदों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।